दैयानो लोगोफोर माबायदि ओमफ्राय स्कुलाव थांबा माबायदि थांगोन नोंलाय दै गिदिर जाबा बामनानै लाङोना दैया जुदि गोथौ जायोब्ला थांलाय फैलाय माबायदि खालामो नोंसोरलाय रुमसिम माने दा गुबुननि न'आव थानो गोनां जायो इयाव थांनो हायाना रुमाव थांनो हाया दा बोरै थानो बे दैयाव दा सारिफाले दै जाजोबाथ' जिबौ हाबनाय आरो सिङावनो दै जायोबाथ' थानो उसुबिदा जायोना जायो बैसां न'खौ मानि थाखाय लुनाय जादों आदा दैनि थाखाय ना ओरैनोथ' मिसिंफोरनिखौसो बेबायदि बैसां नुयोना खिन्थु बरसा गैयिनि थाखाय जोंनि बर' मानसिया बेबायदि बैसां लुनो गोनां जादों नै गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आं दंफैयो गुगामुग हालामाव दं गुगामुग NSPC रड रिलायन्स डिपु खाथियाव दै लोगोफोर बिसिनावबो जिबायदि दै जायो मिथिबायना दाथ' एसे रानबावबायसो आब'मोना गावसिनिखौबो एसे देखायना होननायलाय आङो एसे देखायनो होनना लाबोबाय दै लोगोफोर दखाना नैयाव दं आरोना आब'ना आब'जों दा दसे उनाव सावरायगोन नैयाव दं आब'आ दखानाव बेनिफ्राय नै नोरैजा थांबाथाय NSPC मोनगोन दै नै ओरै थांबा NSPC मोनगोन बेनिफ्राय नोरैजाय मेन सारियालि जाहैबाय नोरैजाय नै बेनिफ्राय रिलायन्स डिपुआ एसे सिगाङाव दङ बेनिफ्राय थिग नै ओरै फैनानै नै एजों हाबनानै आब'नि दखाना बैया दं ओमफ्राय न'आ दै सिङाव दै लोगोफोर जोङो न'आव एसे थांनानै न'नि नुथायफोरखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर गुगामुग टाउनावबो माबायदि दै जायो नै फुख्रि बायदिसोखा आरोना लोगोफोर बेनिफ्राय इयाव नाहर नै बै न'आबो दैयावनो दं नै थांनाय लामाया इजोंसो नोंसो थांगोन नै लामाया बेनिफ्राय आब'नि दखाना नैयो दसे थानानै सावरायगोन न'आव थांना फैग्रोनि एसे थ'लाय थाबायलाय दैया नोंसाना इदिसो न'आ एथ' धरासन एखे धरा हा नोंसानि न'आव थांनि एसे ना दैयानो लोगोफोर माबायदि थांलाय फैलाय खालामो नानि माबायदि थांलाय फैलाय खालामो बेयाव थांबा लामायाव थांबा बिदिनो सिया नोंहा माबे सिगां सिया दैमा सिगां सिया गिदिर जाबा सियो ओमफ्राय माबायदि थाङो जानानै न'आयनो नोंसाना ओमफ्राय मोनसेयालाय सोरानि नोंसानि दादा मोनानि अबाव दं इसालाय गामियाव अबे गामियावबा गबिन्दपुर ओमफ्राय नोंसानालाय अबावमोन न'आलाय गबिन्दपुरावनो इयाव सोर थाफैयो बाबा गैया बाबा गैखाया नामा मा जानाय नों मिन्थिया ना नों हारसिंल' आब' आदा गैया रावबो गैया नोंसानि गैया ना ओमफ्राय नों बेसे क्लासाव फरायखो नानि 4 क्लासाव मा स्कुलाव फरायो सुबिद्या ओमफ्राय स्कुलाव थांबा माबायदि थांगोन नोंलाय दै गिदिर जाबा बामनानै लाङोना मामिनाथ' सिजोबखायो सिजोबो ना ओमफ्राय न'आवबो हाबो नामा दैया गिदिर जाबा हाबो दाखालि हाबदोंमोन खिथुउनखि हाबदों सिगांनियाव हाबाखैना ओमफ्राय माबायाव उन्दुग्रा जायगायाव हाबफैयाखैना दैया हाबफैयाखैना मा नाम नोंनिया रश्मि बसुमतारी ना ओमफ्राय नोंसानि आबै आबौमोना ओइ माबायाव गबिन्दपुराव आबौ गैया आबै दं जागोन दे होमबा ना नानि एसे न'खौ नायग्रोनि नै ओरैजाय एकदम दै गोजा आरोना लोगोफोर नै बेखौबो नाय
नोंसा मानि आदा मोनानि ना माने मामानि हा न'आ मामानियानो आरो जेनेबा ना नै दैया लोगोफोर न'आ बेबायदि जाहैबाय नै ओरैजाय दैखौ नाय लोगोफोर राउन्ड दैयानो गोजा ओमफ्राय नै इसानावबो बर' मानसि थायो नामा थायोना ओइ दे माबाया दख'नायालाय सोमथो होमबालाय नोंहा दख'ना होना दोनदो दियाव नै दैया एकदम गुथे दै गोजा आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै बेसे गोथौ जायो नानि दै देरबा नोंसिनि इयाव हान्थुसे जायो हान्थुसेल' जायो इनिफ्राय बाराना हान्थुनिफ्राय बाराखै नोंसिना नोंसोर हाबा आरोना माइआसो लाङोना नै माथो माबायाबो दै सरग्राया नोंसानि नामा दै सरग्राया नोंसानि नामा नै न'आ लोगोफोर बेबायदि बेनिफ्राय नै ओरैजाय नाय दैखौ दैयाथ' राउन्ड गोजा नै ओमफ्राय दै सरग्रायाबो फिल्टाराबो बेबायदि दै बेनिफ्राय नै नायना लाबानो जाबाय ओरैजाय नै गुथे दै गोजा लोगोफोर नै दाथ' रानबावबायसो एसे रानबावबायसो ना नै ओरैजाय दं फुख्रि बायदिसोखा ना दा आङो फैफिनबाय नै दखानाव आरोना लोगोफोर आब'जों एसे रायज्लायनोसै बिदिब्ला आब'या दं आरोना खुलुमबाय आब' इनिफ्राय इयो जि जायगायाव दखान होदोंना हाया सोरानि इयो हाया जोंहानिनो आदा जायो आरोना निर्मल अखा जि दै सेस माबा जाजोबबाय माने ड्रेन गैया जे जेरावबो थांनो हानाय माबा गैया नालाय दैयानो माने जोंनाथ' दा थांलाय फैलाय खालामनोनो खस्थ' बाहेराव थांनो बिराद खस्थ' जाखायो आरोना दा इ दखान होनायखायसो एसे एनै सोलिनानै जानो हादों माबाथ' उफायानो गैया दा जोंल' नङा जोंनि खाथि खालायावबो बहुत माने माबा जाना दं आरोना ड्रेनफोरनि थाखाय जादों दा गावबा गाव सिमाफोराव दा न'फोरखौ लुबाय वालफोर मारिबाय दा दैयावबोसो थांनो बेनिखायनो बिराद उसुबिदा जाना दं आरोना टाउन जाहैबाय जितिया ना अब्लाबो खिन्थु बयहाबो गावबा गाव मोनसे माने फिसा फिसा ड्रेन बानायनाय मोनबा दिनै बेबायदि परिस्थिति जानाय नङामोन आरोना बिनि दैया बोहैनानै जोंनियाव फैगोन ओमफ्राय दाथ' जोंथ' गैयि मानसि बेखौथ' हा खोनो बा ड्रेन बानायनो बहुद सम नांगौ ना जाय सिमा खाथिनि मानसि बियो जाहाथे फिसा फिसा गाव गावनि ड्रेन बानायनानै जुदि लामा एसे एसे दोनामोनबा जोंबो बेफोरबायदि उनाव लामाखौ जोंबो दोननो हागौमोन आरोना दा बेफोरनि थाखायनो बेफोर बहुद खस्थ' जादों आरो हा गोनांफोरा दा मालाय नुबाय बिसिनि दैया जोंनियाव बोहैनानै ज' जाहैबाय उसुबिदा जानानै दा दाथ' एसे रानसिनबाय खोमा दैया ना दा एसे रानबाय नङाबाथ' बहुद दैथारमोन एखे माने जालिसो जाखायोमोन इयाव ना बिराद उसुबिदा ने दखान फारसि मोनफैथारोमोन नामा दैया एसे मोनफैयोना एसे राननायखाय बिदि जाना जाबाय दा दाखोरफ्रा बिदि जमा खालामजोब्बायना ओमफ्राय आब'ना न'आ सिगां बबेयावमोनबा जोंना माबायाव गबिन्दपुर ना बेयाव थायो आरो जोङो बिजनेस मावनो थानाय बायदि जादों दखानाथ' नोंनि जाहैबाय बेसे गोबाव जाखो दखाना इयाव होनाया बेयाव दखान होनाया जाबाय 4 बोसोरसो 4 बोसोर जाबाय ना सेलिं जायो खोमा ना सेलिंआथ' इमान ग्राब जाया अब्लाबो सोलिनो आन्था जेने तेने सोलिनो आन्था ओमफ्राय न'खराव सोर सोर दंबा आब' न'खराव जोंहा रावबो गैया बारु जों फिसाजो जांजो सानैजोंल' थायो रावबो थाया इयाव फिसाजो जांजो थायो गुमैखौथ' गैया होननाय खोनादों गोबाव जाबाय बियो दा 9 बोसोर 10 बोसोरसो जाबाय ओमफ्राय बेयो दैया जुदि गोथौ जायोब्ला थांलाय फैलाय माबायदि खालामो नोंसोरलाय माने दा गुबुननि न'आव थानो गोनां जायो इयाव थांनो हाया ना रुमाव थांनो हाया दा बे बोरै थानो बे दैयाव दा सारिफाले दै जाजोबाथ' जिबौ हाबनाय आरो न' सिङावनो दै जायोबाथ' थानो उसुबिदा जायोना जायो
ओंखायनो जोंहा इउनियाव थानो गोनां जायो आरो बिदिनो सोरबा लोगो बायदिसिनानि न'आव ना सानाव इयाव दखानाव थाबाय जेने थेने खस्थ' खालामनानै जाबाय हरावबाथाय गुबुननि न'आव थानो गोनां जायो आरो होमबाथ' ओरैजाय आरो गथ' फरायनायबोथ' खोथा दं बहुत डिस्टार्ब जादों दा गथ'आ फरायनो मालायनावथ' उसुबिदा जायोना दा इयावनो जि एसे हायो इयावनो स्टाडि खालामनानै उनाव थांनो गोनां जायो आरो उफाय गैयाना ओंखायनो इयावथ' थानो हानाय इमान माबाबो गैया ओंखायनो दे जागोन दे बिदिब्ला ना मादैया रायलायगोन एसे मादैनालाय अबाव न'आलाय कल'नि ना नोंसिनिखिबो दै लोमदोंमोन नामा रानबाय कल'नि माने ओरैजाय ना ओइयाव दुर्गा मन्दिर खाथियाव गुगामुगावबो ओरैबायदि दै जायोना टाउनावसो बांसिन दैया ना थांनो गैला नालाय सोब गाव गावबागाव बाउन्डारि मारिना लाजोबो वाल होना लायो दैया बोरै थांगोन ना दा होमबा रानथ'बाय नोंसिनिखै दे जागोन दे मालाबा नोंसिनिखै थाङोब्ला नोंसानिखौबो नायहैनोसै गुगामुनिफ्राय सिदा नैबे माथरजों फैयै फैयै लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै बेनिफ्राय नैबे गामियाव थांगोन दे लोगोफोर दे नैबे गामियाव नायना लाबानो जाबाय बे जाहैबाय माथावरि नै बे माथावरि दै लोगोफोर नै जाहैबाय दैमा बेनिफ्राय नैबे माथावरि बेनिफ्राय आङो बे माथावरिजों थाङै थाङै बै सिगांजों ओरै ओंखारनानै बेनिफ्राय नै गामियाव हाबहैगोन लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओरैजाय न'आ इखिनियाव आरोना लोगोफोर नैबे लामाजों थांजाया दै बेजों थांबा आं जि जायगायाव थांनांगौ बेयाव मोनहैया बेजों लामाया गाज्रि बेनि थाखायनो आं ओरै नैबे लामाजों थांगोन आरोना माथावरिजों जेनेबा ओइ सिगाङाव ओरै हाबहैगोन जियाधलनि दिहिरि होननाय बर'नि मोनसे न'खराव थांनो ओंखारबाय लोगोफोर नैबे तिनालिनिफ्राय थांगोन दैसाना लामा सामा गैया एसे थांनानै बिसानि आदामोनजों रायलायैनि मा अबस्थायाव दङ आं मेसेङावसो फैदोंमोन दे लोगोफोर दा दैज्लाङाव एसे थांनानै नायनि माबायदि जानानै दं अबस्थाया लामाबोथ' गैया नायलांबाय थादो होमबा लोगोफ्रा नै लोगोफोर खुनु लामा सामा गैखाया आरोना नायना लाबानो जाबाय नै माइजोंसो थांनांगोन लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै गेटआ बेबायदि लोगोफोर ओमफ्राय नै सेन्देलखौ बाखेवस्लाबाय लामानि अबस्थाया नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै दैया नै बेजोंनो माबायदि थाबायदो दैजोंनो लामा सामा गैया ओरैबो माइ बेनिफ्राय ओरैजायबो माइ नै लामाया दैया माबायदि थ्राय थ्राय बोहैदों नायना लाबानो जाबाय दा आङो न' खाथि मोनफैबाय लोगोफोर फार्स्टआवनो न' खाथिनि राउन्डनि दैखौ एसे नायना लानाय दै लोगोफोरा नायबानो जाबाय नै दैया लोगोफोर नै बेयाव माइ गायदों ओमफ्राय दैखौ नायबानो जाबाय नै दैया नै उसुंखौ बेबायदि बेरा दुमना दोनदो दैया सौदाव फैयो खोमा इयाव नै दैया बैसां सिंजोंनो बोहैलांदो लोगोफोर नै नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय
दा दैया गैला बेनिफ्राय इसानि आदा मोनजे एसे रायलायनोसै दाथ' दैज्लां बोथोर अखा बांखा दै माबायदि थांलाय फैलाय खालामो मेन लामासिम आरो माबायदि दं एसे रायलायनोसै बिदिब्ला नैबे न'खरनि गारजेन आदाजों एसे रायलायनो दे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नै आदाया खाथियाव जिरायना दं खुलुमबाय आदा खुलुमबाय औ आंथ' मेसेङावसो फैदोंमोन ओमफ्राय दैज्लांनि हाल सालफ्रा लामानि अबस्थाफ्रा माबायदि होननानै दिनै फैफिनबाय बेनिफ्राय थाबायनायनिबोथ' लामा गैयाना ओइ मेन लामासिम गैयाना बेनिफ्राय माइनि गेजेरजोंनो थाबायो नामा माइनिखौनो हाबफैनांगौ आरो मालायनि नङा निजिनि ना ओइ लामा माबासिम तिनिआलिसिम निजिनि नामा बे माइफ्रा गासिबो निजिनिनो ना अ ओमफ्राय इदि जेवरा होना दोनदों बेखौ मानि थाखाय होना दोनदों ना बोरमाफोरा फैयो नामा मोसौफोर औ माइ जाफैयिनि थाखाय ना बेनिफ्राय इयाव दै लोमो नामा दै न' बिथाफोरखौ लोमो अखानि दै लोमो ना बेखि लामा दं बेखौ बानायफिनाखैसो अ माने दैया थांनो लामा गैयिखाय इयाव लोमो आरोना अ जमा जाना थायो ओरैनोथ' दैमानि जेबो दै गैयाना अ बेनिफ्राय खेथि मावो होमबा नोंसाना खै बिगा दङ गायनाय हाया गायनाय बिदि निजानि गैया आदि गायो आदि ना खै बिगा गायदोंबा 6.5 बिगा 6.5 बिगा ना बन्दक लानाय बिगानै दं ओमफ्राय माइया गासिबो मोजां जाजोबो ना मोजां जादों आरो अ दैयाथ' बिदि दैमानि दै लोमना नालाय ना दैयाबोथ' बारा स्पिड बोहैया खोमा दा जि एसे एनै बोहैदों अखानि दैयासो बोहैयोना बेनिफ्राय गथ' गथाया स्कुल थांबा माबायदि थाङोबा लामायाथ' लामासिम बिदिनो ओंखारलांनांगौ जेनथेने बेजोंसो जन्था मजाफोरखौ गानहैनांगौ दा बिदि दै देरोब्ला बिदि स्कार्ट माबाफ्रा गाननाय जोमनायफ्रा सियो नामा दैयाव गानहैनांगौ जायोना बेनिफ्राय जेनेबा जिखुनु माबा मोनसे जि गाननानै जेनेबा हमना ला न'आव थानाय जिखौ गाननानै ओजों लामायाव मोनहैयोब्ला सोलायनांगौ जायो आरो ना ओमफ्रायसो स्कुल थांबाबो स्कुलनि ड्रेस गाननो गोनां जायो फिसाला फिसाजो साबैसे दङबा सानै ना हौवासा सासे हिनजावसा सासे बेसे बेसे क्लासाव फरायदो इसोरलाय सासेया 4 सासेया 6आव 7आव ना मा स्कुलाव फरायोबा गामियावनो मिडियाम इंलिस मिडियाम ना सानैबो औ ओमफ्राय न'आव सोर सोर दंमोन नोंसा आबै ओमफ्राय जोंहानि ओमफ्राय सासे फिसाला सासे दंना साबा जायोना अ बेनिफ्राय खेथिनि अनगायै बेलेग माबाफोर मावबावो नामा आदायालाय बिदि जेबो मावा न'आवनो थायो आरोना हाजिरायाव थाङो मा हाजिरा मावोबा बिदिनो आरो अन्थाइ देनाय माबा अन्थाइ जाबनाय जालि हेबनाय बेबायदि खामानिबो मोनोना टाउनाव मालाबाफोर दालाय बिदि थांनो गोनां जायोना टाउनाथ' गोजान खोमा बेनिफ्राय 12 किल'मिटार जायोना धेमाजि धेमाजियावसो थांनो गोनां जायोना जिया धला दंब्लाबोथ' बारा माबा नङा खोमा ना इयाव बारा गिदिर नङाना सोब फेसिलिटि मोना इ माथावरिनि थाखायनो बिराद माबा जायो आरोना सेफटि जायोना माथावरिखौथ' बिराद मजबुतैनो बानायदों बानायनायालाय मा जायो दैनि खोथा बुंनोबो हायाना गोथौनिफ्राय फुरा लाबोदों खोमा ना माबाखौ माबा जाबनायखौ बारा गुवार लाबोआखै ना बारा गोथौनिफ्राय नङा एसे सानिफ्रायनो ना सानिफ्रायनो बस्था बनानै ओरैनो बस्थाखौ बसायदों होमबाथ' सिंनिफ्राय खुरबा बारा प्रटेकसन होनानै नङाना माथावरिया भरसा गैयालै बेखायनो न' मोजां लुवाखै बेनिफ्राय बिथायाबोथ' निजिनि ना बायनाय बेफोर हाफ्रा नियादि जाबाय नामा दा दाख्लैयो माबायाव खालामनाय जादों बसुन्धरा 3आव जाबाय कमप्लिट जाबाय नियादि खै बिगा बानायदों बिगासे ना बिथाखिनिया ना
बेखिनि आरोना बाउन्डारिया बैनि ओरैजाय गुते राउन्ड बारि गोजाखाना बोरमा मोसौनि थाखायनो आरोना दे जागोन दे होमबा ना बैसां न'खौ मानि थाखाय लुनाय जादों आदा दैनि थाखाय ना ओरैनोथ' मिसिंफोरनिखौसो बेबायदि बैसां नुयोना खिन्थु बरसा गैयिनि थाखाय जोंनि बर' मानसिया बेबायदि बैसां लुनो गोनां जादों नै जियालाय बर'नि ना मानि जाखैलाय बैसांनि नै मिसिंजों थाफादों हिसाबै नै जियाबो मिसिंनि दायो बेनिफ्राय पराग होनो ना परागखौबो ज' फाथि होनदों नामा ओरैनो रायजो होननानै एसे सान्दा होफायो ना समान समान होआबाबो एसे एनै जेनेबा हमना ला थाफानाय हिसाबै आरो ना रायजोखौ नांगौ ना नांगौ जायो माबा मोनसे जायोब्लाथ' रायजोखौ नांगौ नालाय बिसोर 5000 खांनोबा 1000सोसो होयो आरो जेनेबा माबा मोनसे सहाय हिसाबै ना दा आङो ओंखारबोफिनबाय लोगोफोर नै बेनोमोन आरोना लामाया नै माइखौथ' दहायनो देखायखाबाय आं होमबा लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला भिडिअआ दहायनिया जाबाय गुगामुंनि बेनिफ्राय गुगामुंनिफ्राय आङो सिदा जियाधल दिहिरि बे गामियाव आङो फैनानै एसे माने भिडिअखौ होफादेरनाय जाबाय आरोना ओजों माने गुगामुगाव आङो टाउन नालाय टाउनावथ' नों दा सोरखौ गावनि हारि होननानै नागिरना मोनोना मानो होनना बुङोब्ला टाउनाव थानायफ्राथ' गासिबो साख्रि बायदिसिना मावो नालाय बेबायदिनो गासिबो बिजि सोरखौ नागिरना मोननो बेनिफ्राय आङो जि फार्स्टआव भिडिअ बानायदोंना बे भिडिअनि फार्स्टखैनि बै दखानाव आब'जों रायज्लायनाया बे दखाननि मोनानि आब'नि भिडिअ ससेजोंनो आं नै बेखौ सोफादेरनाय जाबाय भिडिअआ बेनि ससे जाबाय दे लोगोफोर होमबा लोगोफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायनो थाखाय गोजोननाय थाबाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थालाना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोबथारनायाव गासिनिसिम खनसे थेंक इउ गोजोन्थों एसेनोसै